गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै। लोगोफोर, जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जायफोरा MA पास BA पास गासैबो साख्रि मोनजोबसिगोन। लोगोफोर, बे बाथ्राखौ आङो बे भिडिअनि जोबनायाव बुंगासिनो दङ। लोगोफोर, आङो एसे बिजि माने हकि प्रेक्टिस जागासिनो दङ। लोगोफोर, इण्डियान आर्मिनि अपेन रेलिया ओंखारबाय, माने शेड्युला ओंखारबाय। जोंनि नर्थ इस्टनि अफिसा कलकातानिफ्राय नर्थ इस्टनि माने गासै शेड्युलखौ बानायनाय जायो। अब्ला जोंनि इण्डियान आर्मिनि अपेन रेलिया ओंखारबाय फंबायमोन। नोंसोर रेडि जादो, खारनो थाखाय नोंसोर रेडि जादो। मास मोननै मोनथाम नोंसोर प्रेक्टिस खालामनो मोनगोन। बे समाव नोंसोरो मोजाङै प्रेक्टिस खालाम, बे समखिनिखौ। बेनिफ्राय नोंसोर खारनो थाखाय रेडि जादो। नोंसोर मानो थाखाय फौजियाव खारनो आरो नोंसोरखौ आं मानो थाखाय फौजियाव खारनो थोनो फंबायमोन। दिनैनि दिनाव साख्रि मोनगोना सहस नंला। साख्रिया ओरैबायदि आंखाल जानानै फैबाय। नोंसोरो डिफेन्सनि साख्रि होननानै मुगैना फंबाय। जेब्ला नोंनि बयसआ 17 बोसोर 6 माहा जाबाय, बै दिननिफ्रायनो नोङो फौजियावबो खारनानै नाय, ट्राइ खालाम। मोना ट्राइ खालाम। लाइफआव मोनसे माने बुंलांनो हानाय, जिबनाव देनां थैनो गोनां बुंलांनो हानाय, आंबो फौजियाव खारदोंमोनलै, ओरै मोनासै, आं फौजियाव खारनानै खेबसेयाव मोनदों, खेबनैयाव मोनदों, बेफोरबायदि बुंलांनो हानाय मायबा मोनसे नोंसोरो माने फौजियाव खारनो थाङोब्ला मायबा मोनसे एक्सपिरियेन्स मोनगोन लाइफनि। न'आवनो थाबाय होनोब्ला साख्रिया ओरैबायदि आंखाल जानानै फैबाय, रावबो इन्डिभिजुवेल नोंनो साख्रि सोना होनो हानाय दिन गैला फंबायमोन। जोंनियाव बर'आव मा होनो, साख्रिखौ मुगैयो, गोबां गथ'फोरानो मुगैयो। आरो इंलिस मिडियामाव फरायनायफोराथ' जोंनिया फौजि साख्रि नागिरानो फार्स्टआवनो। खोनासं, 82% थानाय, माने 80नि सायाव थानाय पार्सेन्ट थानाय साउथनि, केरेलानि, तामिलनाडुनि गथ'फोरा इण्डियान आर्मियाव फैयो दिनैनि दिनाव। प्राइभेटआव इन्जिनियार पास खालामनानै इण्डियान आर्मियाव खारदों। मानो खारनो गोनां जादों? बिसोरो लाख' प्राइभेटआव इन्जिनियार पास खालामनाय मानसि दङ साउथआव। बेनि थाखायनो बिसोर फंबायमोना दिनै इण्डियान आर्मियाव जब नागिरनानै इण्डियान आर्मियाव साख्रि मावनो गोनां जादों। बेनिफ्राय बिसोर गथ'फोरा मा जादों आरो बिसोरनि सार्भिसा देरदों। सोरबा ASCआव लगे हावलदार जादों, सोरबा अफिसार जादों। मानो होनबा गोरों गोजा गथ'फोरा, गासैबो इंलिस रोंखाजोबगौ, गोरों गोजा। बेनिफ्राय सार्भिसा मा जादों? लगे गथ'फोरनिया माने एग्जाम होनानै साख्रिया चेन्ज जादों, सोलायदो फंबायमोन। जोंनियाव मा 80% बा 80 to 85 थानाय बर' गथ'फोराथ' फौजि साख्रि मालाबाबो नागिरखाया। आं लिरनानै होनो हायो फंबायमोन। दिनैनि दिनाव नोंसोरो साननाङादि आंहा 80% दोङो, 82% दोङो। नोंगो, मोजां फराय। आं नोंसोरखौ फौजिल' नागिरनांगोन होनना बुङाखै, मोजां फराय। नाथाय गुबुन स्टेटआव बेबायदि हालोद जानानै फैदो। अब्ला जायफोर फंबायमोना, जायफोर गोरिब न'खरनि फंबायमोन, मेक्सिमाम जों गोरिब न'खरनियासो फौजियाव साख्रि मावनो फैयो, बे रोखाखा। मानो होनोब्ला दिनै नोंसोर नाय, जोंनि बर' बिमाफोरा दिनै लामा दथायाव सोरबा 100 थाखा 200 थाखा 300 थाखानि मैगं थाइगं फानो। इमान दुखुनांथाव नंगौना नङा? सोरबा बिमानि सासे गथ'आ मेट्रिक पास जानाय लोगो इण्डियान आर्मियाव, नंगौना नङा? इण्डियान आर्मियाव जब मोनोब्ला, फौजियाव जब मोनोब्ला, माने सोरबा गथ'आ माने 8 पास सार्टिफिकेट लानानैब्लाबो, नंगौना नङा? जायनि गथ'नि बयसआ 17 बोसोर 6 माह जानांगौ, माने 8 पास गथ'आथ' 17 बोसोर 6 माह जाया, सार्टिफिकेटआसो 8 पासनि जायो खायफानिया। अब्ला बैफोरबायदि सार्टिफिकेट लानानैब्लाबो बर' हारिनि गथ'फोरा माने साख्रि मोनोब्ला, इण्डियान आर्मियाव जइन जानो हायोब्ला सासे बिमायाथ' रेहाय मोनगोन। आं बेनि थाखायसो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजायो, फंबायमोन ट्राइ खालाम, खस्थ' खालाम, खामानि माव होननानै बुजायो। आरो गासैबो फंबायमोनानो मोनथिखागौ डिफेन्सआव मा डकुमेन्टस नांगौ। गोदो जोंनि दिनावथ' जोंनियाव डमेसियेल आरो PRCल' थायोमोन। दिनैनि दिनावथ' नोंसोरनियाव गासैबो दंखाजोबो, पान कार्डनिफ्राय लानानै इलेक्सन कार्ड गासैबो दंखाजोबो, नंगौना नङा? अब्ला जों गोदो साख्रि मोननायनि उनावसो जोंनो ट्रेनिं सेन्टाराव जोंनो बानायजोबनानै होदोंमोन आधार कार्ड, पान कार्डफोरखौ। जोंनियाव जेबो गैयामोन। अब्ला गासैबो नोंसोर डकुमेन्टसनि बागै मिथिखाजोबगौ फंबायमोन। अब्ला नोंसोरो खारनो थाखाय रेडि जा, तैयार जा फंबायमोन। मास मोननै मास मोनथामाव नोंसोर हावायाव बिरनो हागोन मोजाङै प्रेक्टिस खालामोब्ला। नोंनि गोलोमदैखौ नोङो खस्थ' खालामनानै ग्राउन्डआव नोङो थोबथिं होनो हायोब्ला नों बेनि फिथाइखौ मोनगोन फंबाय। आरो गोबां फंबायमोनानो आंनियाव सोङो, आदा रिटेन टेस्टआ बोरै जागोन? फंबायमोन, आं रिटेन टेस्टनि बागै जेबो बुंनो हाया। नों जा हाइ स्कुलाव फरायदों, नों जा कलेजाव फरायदो,
बेनि गेजेरनिफ्रायनो फैगोन बेयाव जेबो एक्सट्रा माबा फैया आं जा रिटेन टेस्ट लिरदोंमोन बैथ' आंनि हाइ स्कुलाव फरायनाय 8आव 9आव 10आव थानाय बैफोरनो फैजोबदोंमोन जिके जेनेरेल नलेज नंगौना नङा बेफोरनि थाखायथ' नों एक्सट्रा फरायना जिके बिजाब दंखायो अब्ला बैफोर बिजाबखौनो फराय आरो नोंसोर फार्स्टआवनो कुइसनखौ बुजिनो नाजा इंलिश आरो हिन्दीआव फैगोन टिक मार्कल' होनांगौ जेबो लिरनांगौ गैया बेवहाय फंबायमोन जिके बेफोर माबाफोराव जेबो लिरनांगौ गैया टिक मार्कल' थाखाजोबो एन्सारा मोजां साननानै टिक मार्कल' बहायनांगौ कुइसनखौ बुजिनो नाजा हिन्दी इंलिशाव फैगोन बेनिखायनो फंबायमोन उन्दैनिफ्रायनो गोसो होना फराय क्लास 8, 9, 10 आंनि लोगो नोंथांमोन आरो फंबायमोन खोनासं जोंनि बर' हारिनि गेजेराव BA पास जानाय MA पास जानानै थानाय फंबाय बिनानावमोना लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा साख्रि मोनगोन नंगौना नङा सोरनिबा गोसोआव साननाय दङब्ला बे ब्रेननिफ्राय बरननानै गार' आं बुंखायो रावबो सरकारहा नोंसोरनो बेफोरबायदि इन्डिभिजुवेल साख्रि होनो हाया सहस नङा नोंनो गोरों जानांगोन फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन सोरबा सरकारा नोंसोरनो दि इन्डिभिजुवेल साख्रि होनो हागोन सोरबाया खुगादो बुंदो जानो हागौ नोंसोरनो साख्रि होनो हागोन नाथाय बै दिना गैला नोंगो आं मानियोमोन मोनसे समाव आंबो 2008आव पुलिस खारदोंमोन सब एक्सिलेन्टमोन हाइ जाम्प एक्सिलेन्ट 100 मिटार एक्सिलेन्ट रानिं एक्सिलेन्ट नाथाय बै समाव आंनि लोगोफोरा गोबां मोनदो नाथाय बैसोरो बोरै मोननाय आं बेखौ बुंला मोनसे समाव मोननो हागौमोन मोनसे समाव सोरबाया होदोंमोनबो खोमा आं बेखौबो बुंला नाथाय आंनि लोगोफोरा गासैबो मोनजोबदो पुलिस साख्रि नाथाय बैयाव आं एक्सिलेन्ट मारिजोबनाबो मोनाखै नाथाय दिनैनि दिनाव बै बुस्थुआ गैला दिनैनि दिनाव नुदोंना खारनायाव एक्सिलेन्ट बबावबा एक्सिलेन्ट जाजोबनांगौ अब्लासो रिटेन टेस्ट होनो मोनो अब्ला नाय बै समावथ' बिब्दि नङामोन बै समावथ' खारखांबाय डाइरेक्ट मायबा जाबाय बास जोब्बाय डाइरेक्ट रिजाल्ट फैयोमोन दिनैनि दिनाव बेबो गैला बेबो चेन्ज जाबाय अब्ला सोर दिनै नोंसोरनो बर' हारिनि गेजेराव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि सोना होनो हागोन मालाबाबो सानना सोरनिबा ब्रेनाव हाबनानै दङब्ला जों साख्रि मोनगोन जोंनो सोरबा सोना होगोन सोरनिबा ब्रेनाव हाबनानै दङब्ला सोरनिबा ब्रेनाव माने बेफोरबायदि साननाय दङब्ला बरननानै गार' होनखादों आं ट्राइ खालाम नों नोंनि गोरोंजोंसो साख्रि मोनगोन होनखायो आं नों नोंनि टेलेन्टजोंसो साख्रि मोनगोन फंबायमोन अब्ला आंनि गासै लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द